जोङो दिनैहाय बावखुंग्रि समस्ति हिसाबै जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जे आमार जे फ्लेगशिप स्किम बे हिसाबै जे अनसाय बिथांखि प्रमद सारनि दैदेननायाव इउपिपिएल सरकाराव जे मोनसे गोदान आसनि बानायनाय अनसाय बिथांखि बे अनसाय बिथांखिखौ जोङो दिनै थामथि खेबनि थाखाय होनो हाबाय आरो बे थामथि खेबाव जोङो जोंनि समस्तिनि गासै गरिब दुखिया न'खरनि जायफोर गारजेनफोर जायफोर न'खर सोलिनो खस्थ' रांखावरि हिसाबै दुरबल बेबायदि न'खरनो जोङो गासै 200 जन न'खर बासिनानै जोङो दिनैहाय 200 जन अनसाय बिथांखिनि जों सेटखौ जों दिनै होबाय। जों खोब गोजोननाय मोनदों जाहाथे नैबे अनसाय बिथांखिनि जे 5,000 रां बे 5,000 रांजों बिथांमोना एसेबाबो न'खराव मोजां खामानि मावनो हागोन होननानै जोङो मिजिंथिदों। जिहेतु सिगाङावबो होखांबाय दिनैनिजों लानानै बेसेबां साफोरनो होनो हानाय जागोन बे अनसाय बिथांखिनि बोसोराव गासै मोनसे समस्तियाव 200 जन टारगेट खालामो बे हिसाबै जोङो बोसोर खेबथाम हिसाबै जोङो दिनैसिम 600 जन बा 600टा न'खरनो जोङो बे अनसाय बिथांखि आसनिखौ जों होनो हाबाय। फैबाय थानाय समाव आरो होबावगोन नामा? औ बेखौ जों मिथिगौ। जोङो दा सरकाराव थानाय हिसाबै जोङो प्रमद सारा जेरैबायदि खामानि मावदों प्रमद सारनि जे मोनसे मिशन हिसाबै बेखौ जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि न'खरारि फोरखौ गोख्रों खालामनो न'खरनि रांखान्थिखौ गोख्रों खालामनो न'खरखौ फोगोमनो थाखाय मोनसे आसनि बानायदों। बे आसनि हिसाबै बेखौ कन्टिनिउ खालामगोन बेखौ जोङो मिथिगौ। जोङो जेरैबायदि सरकारा जोंनो बिथोन होदों मिथिहोदों बे अनसाय बिथांखि बा गुबुन गुबुन बिथांखिफोरखौ बोसोरे कन्टिनिउ होलांबाय थागोन होननानै जों मिथिगौ। गोजोनथाव खौरां टिभिएसनि गारि लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। चिरां जिल्ला बिजनीनि बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा नोंथांमोननि थाखाय दुर्गा फुजानि धामाका अफार लानानै फैदों। बाइक आरो स्कुटि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस गारि श'रुमा धामाका अफार होना नोंथांमोननि गेजेराव मोनसे मोजां खाबु होगासिनो दं। बिजनी स्टेट बेंकनि साखाथिनि सीआरपीएफ केम्पनि उल्था सोनाब फारसे थानाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव डाउन पेमेन्ट होनानै नोंथाङा टिभिएसनि गारि लानो हागोन। नोंथांमोना बागुरुम्बा टिभिएस श'रुमाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बायदि टिभिएसनि गारिखौ लांफैनो हागोन। टिभिएसनि गारि सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय बागुरुम्बा टिभिएस श'रुमा बेनि अनगायैबो गोबां मोजां अफार लाबोदों। बेफोर अफारफ्रानो जाबाय जेरै गंनै हेलमेट फ्रि, फुल टिंकि पेट्रल फ्रि एसवेर गिफ्ट आरो टिभिएस कम्पानिनि गासैबो मडेलनि एक्सचेन्जनि खाबुआ एभेलेबल जागोन। आरोबाव गुबुन मोनसे मोजां खाबुआ जादों फाइनान्स लागिरिफ्रा डाउन पेमेन्ट होनानै खम बेसेनाव टिभिएस कम्पानिनि गारिखौ लानो हागोन। लोगोसे आबुङै मिन्थिनो आरो बुकिं खालामनो थाखाय 7002132259 एबा 8638131734 जानबुं नम्बराव कल खालामना खौरां लानो हागोन।